जों दिनै सोंनाय बिदां 4.2 सोंनाय बिदां 4.2 नि कुइसन 1 नि कुइसन नाम्बार 3 1 नि कुइसन नाम्बार 3 खौ जों मावफुंगोन जोङो सिगाङाव 1 नाम्बार आरो 2 नाम्बारखौ जों मावफुंखांबाय दिनैहाय जोङो 3 नाम्बार 4 नाम्बार आरो 5 नाम्बारखौ जों मावफुंगोन गिबियाव जों 3 नाम्बारखौ मावफुंगोन 3 नाम्बाराव जोंहा दङ कुइसना √2 x² प्लास 7x प्लास 5 √2 समान समान 0 बेनि जोंहा मा दिहुननांगौ मावफुंथाय दिहुननांगौ अब्ला जोङो बेखौ मावफुंसै गिबियाव जोङो कुइसनखौ खनसे लिरनानै लाग्रोनोसै कुइसनखौ जों लिरग्रोबाय दा जों बेवहाय x² नि थादेर आरो थादोम अनजिमाखौ नायनांगौ बेहाय x² नि थादेरा जोंना मा दङ बेहाय x² नि थादेरा √2 दङ नै √2 आरो थादोमा जोंना बेसेबां दं 5 √2 दा जों बे मोननैखौ सानजाबनानै लाग्रोनांसिगोन जोङो रिसिनबोबाय आं दा सानजाबसै जोङो x² नि थादोमा जोंना बेसेबां दङ √2 दङ सानजाब आरो थादोम बिदाबा जोंना दङ 5 √2 दा बे मोननैजों जोंहा सानजाबग्रोनांगौ सानजाबग्रोबा जों मा जागोन नै जोंहा बेहाय √2 नि सिङाव 1 दं 1 जों 5 जों सानजाबबा जोंहा मा जागोन 5 जागोन सानजाब दाना √2 सानजाबबा नोंसोर मिथिखागौ √2 सानजाबबा जोंना मा जायोमोनलाय अनलि 2 ल' जागोन अब्ला जोंना गासै बेसेबां जाहैगोन जोंहा गासै 10 जाहैगोन गासै 10 होमबा जोंहा x² नि थादोम बे x² नि थादोम आरो नैबे x² नि थाफादेर आरो जोंहा थादोमजों सानजाबनानै बेसेबां मोनगोन जोंहा 10 मोनहैबाय 10 दाना जों बेखौ बानायनांसिगोन मा मोननै अनजिमाखौ सानजाबबा जोंहा समान समान मा 10 मोनो आरो बे मोननै अनजिमाखौनो जोंहा मा खालामनांगोन दाजाबनांगौ ना दानख'नांगोन दाजाबनांगोन मानोना थादोमनि सिगाङाव जोंना सिना दाजाब दं बे मोननैखौ दाजाबबा जोंना बेसेबां मोननांगोन गेजेर बिदाबा बेसेबां दंमोनलाय समान समान जोंना 7 होमबा बेसेबां मोननांगोन समान समान 7 मोननांगोन अब्ला जों बेखौ बोरै लिरनांगोन बेहाय जोंहा 5 जों 2 जों सानजाबबानो 10 मोनो बेखायनो 5 जों 2 जोंखौ दाजाबबा जोंना मा मोनगोन 7 अब्ला जोङो बे 5 + 2 खौ जोङो मा खालामसिगोन दायो गेजेराव लिरसिगोन जों गेजेर बिदाब बोखावनायाव 7x खौ जों बोरै बोखावनांसिगोन नै बेबायदि 5x + 2x दाना जोङो बेखौ जोङो ओरै लिरनोसै मोजाङै गोसो होनानै नाय बे कुइसना फ्राय एग्जामाव फैबाय थायो देग्लायबो फैनो हागौ बेबायदि रिलेटेड गोबां कुइसन दङ नोंसोरो प्रेक्टिस खालामनांगोन एग्जामपोलनिखौबो बिदि लिरबाय जोङो x खौ लिरदो ब्रेकेट होबाय दाना बे ब्रेकेटनि सिङाव जों मा लिरनांगोन होनदों 5 + 2 खौ लिरनांगोन √2 समान समान 0 नैबे 5 √2 सो सरि बेयो समान समान 0 दाना जोङो बेखौ सानजाबदो सानजाबा जों जागोन √2 x² प्लास दाना x जों 5 जों सानजाबाथ' मिथिखायो बेसेबां जायो 5x जायो उनाव x जों +2 जों सानजाबबा जोंनाव जागोन 2x बेखौ लिरफिनबाय प्लास 5 √2 समान समान 0 दाना बेबायदि लिरबाय बिनि उनाव जोंना मा जायोमोनलाय मोननै नायदो बे मोननैनिफ्राय कमन लानांसिगोन दाना बे मोननैनिफ्रायबो कमन लानांसिगोन दाना गिबियाव जोङो कमन लानोसै बेनिफ्राय नायदो बे मोननैनिफ्राय कमना जोंना मा दं बेहाय x मोननै दं बेहाय x दं होमबा जों x मोनसे कमन लागोन x मोनसे कमन लाबा जोङो बेहाय मा आग्लायगोन √2x प्लास सिन दं नालाय प्लास दाना 5x निफ्राय जों x कमन लाबा मा आग्लायगोन बेहाय अनलि 5 आग्लायगोन बेखौ ब्रेकेट सिङाव दोनबाय दाना जोंहा सानजाबनानै नायफिनदो बे महराव मोनगोन ना मोना x जों जोङो √2x जों सानजाबबा √2x² मोनो आरो बे x जों जोंहा नैबे 5 जों सानजाबबा जों मा मोनफिनो 5x होमबा जोंनि कमन लानाया बेवहाय जों जाबाय होननानै मोनथियो दाना बे प्लास साइन प्लासखौ होबाय दाना बे मोननैनिफ्राय जों मा कमन लानांगोन बे मोननैनिफ्राय नायदो जों मा कमन लानांगोन बे मोननैनिफ्राय जोङो √2 कमन लानांगोन √2 कमन लायोब्ला जों बेहाय मा आग्लायगोन बेहाय आग्लायगोन जोंना √2x मानि थाखाय बिदि जादों आं दा दसे उनाव खिथागोन दं बिनि उनाव जोंहा नैबे प्लास आरो नैबे सिना प्लास बे प्लासजों बे प्लास सानजाबदों मा जागोन प्लासआनो जागोन प्लास बिनि उनावहाय 5 √2 निफ्राय जोङो √2 कमन लायोबा मा आग्लायगोन 5
बिदि समान समान 0 जोंना ब्रेकेट सिंनिखौ नायदो ब्रेकेट सिंना एखे जाबाय दाना बेहाय मानि थाखाय √2 लादों कमनखौ बेहाय नाय जोंना सानजाबफिनबा ब्रेकेटनि कमन लानायजों आरो ब्रेकेटनि सिंजों सानजाबफिनबा गोजौनिया एखे जानांगौ नाय √2 जों √2x सानजाबा जोंना मा जागोन √2 थ' जोंना only 2 जायो ओमफ्राय x नालाय x बे होमबा √2 जों √2x जों सानजाबा जोंना 2x ल' जायो बिनि उनावहाय बे √2 जों नैबे दाजाबपाजों सानजाबा जोंना मा जाफिनगोन 5 √2 जाफिनगोन अब्ला क्लियार ना दाना बाहेराजों बाहेरा मोनसे लिरदो ओमफ्राय सिंनिखौ मोनसे लिरदो बाहेरायाव जोंना मा दङ x प्लास √2 बे मोनसे जाबाय ओमफ्राय सिंनिया एखे नालाय जायखिजाया मोनसे लिरदो √2x प्लास 5 बेखौ मोनसे लिरदो समान समान 0 दा बेहाय जोंहा मा खालामनांगौ बिनि उनावहाय आयदार रुट लानांगौ अब्ला फैदो जों आयदार रुट लायनोसै गिबियाव जों आयदारखौ लाग्रोबाय आयदाराव जोंहा मा दङ x प्लास √2 समान समान 0 दाना बेयाव x खौ लाखिनानै जुदि दाजाब √2 खौ बैथिं हरोबा मा जागोन बे माइनासाव थांगोन ना माइनास √2 अब्ला बे मोनसे जाबाय एन्सारा आरो ओरैहाय जों मा लानांगोन अराव फैदो जोंना दङ √2x प्लास 5 समान समान 0 दाजाब बाखौ समान समान बारहरखादो दाजाब बाखौ समान समान बारहरबा जोंना दाजाब बाखौ समान समान बारहरबा जोंना फैगोन दाजाब बाखौ समान समान बारहरबा -5 दाना बेबायदियाव जोङो मा खालामनांसिगोन x खौ लाखिदो x खौ लाखिबा √2 आ बा -5 खौ रानहैसिगोन -5 खौ सोर रानहैसिगोन √2 आ रानहैसिगोन अब्ला बेबायदि जाहैबाय होमबा जोंना समानथाय एबा मावफुंथाया मोननै मोनबाय मोनसेया -√2 आरो मोनसेया -5/√2 होमबा देयारफर दिहुननो गोनां मावफुंथाया नोंसिना मा जाहैगोन मोनसे -√2 आरो मोनसेया -5/√2 बेनो जाहैबाय जोंना दिहुननो गोनां मावफुंथाय बुजिबायना